जय मसीह होननानै बयखौबो खुलुमबाय आरो बरायबाय। दिनै जोङो बुहुमाव फेलें जानानै एबा जेननानै थांना थानायखौ जों रावबो मोजां मोना। बयबो जौगासार जानाय, देरगालांनाय एबा देरहासार जालांनायखौसो बयबो हास्थायो। नाथाय सासे आबुं देरहासार सुबुं जानायाबो सहस नङा। गोबाङानो जौगासार जानो थाखाय नाजायो, नाथाय गोबां नाजानायनि गेजेरावबो गोबां खम सुबुङासो जौगासार एबा देरहासार जानायाव सहैयो। मानो बिब्दि जायो? एसेबां नाजासे नाजानायावबो मानो जोङो जौगासार जानो हाया एबा जों मानो सहैया? येस, अनजाग्रा नायगिरिफोर, गोबां माखासे सुबुंफोरखौ जायफोरा देरहासार जानानै दङ, जायफोरा साक्सेसफुल जानानै दङ, बिसोरनि जिउखौ नायोब्ला, बिथांमोननि जिउ जारिमिनखौ नायोब्ला जोङो गोबां बाथ्राफोरखौ रोंनो हायो। दा बेयावखायनो अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि बे भिडिअ'आ नोंथांखौ सासे जाफुंसार जानायाव मदद खालामगोन, हेफाजाब खालामगोन। बेनिखायनो जोबजासिम नायगोन। आं माखासे टिप्सफोर लानानै फैदों, 7टा टिप्स लानानै फैदों। नोंथाङा जुदि बे 7 टिप्सखौ मानियोब्ला नोंथाङाबो सासे जौगासार जानो हागोन, साक्सेसफुल जागोन, देरहासार जागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोननो आङो दिनै जि बाथ्राफोरखौ बुंनो नागिरदों, बे बाथ्राफोरा बाइबेल आरो बिगियाननि गेजेराव जागोन। मोननैखौबो सरजाबनानै आङो बाथ्राखौ बुंगोन आरो नोंथाङा बे भिडिअ' फैनाय बाथ्राफोरखौ गोसोआव मोजाङै लानानै जिउआव जुदि बाहायोब्ला नोंथाङा थारैनो साक्सेसफुल जागोन। दे अब्ला नायगिरिफोर, जोङो मोनफा मोनफा नायलांदोनि 7टा साक्सेसफुल टिप्सखौ नोंथांमोननो होनो थांबाय। सेथि टिप्स बेनो जागोन, You want to be successful no matter what. नोंथाङा जिखुनु थासारियावनो जाफुंसार जाथारनांगौ। सानसेखालि सासे उन्दै गथ'आ सासे धोनि आरो जाफुंसार सुबुंनि न'आव सहैदोंमोन आरो बियो बै धोनि मानसिखौ सोंदोंमोन, नों माबोरै एसेबां मोजां जिउ खुंनो हाखो? नोंथाङा जोबोद धोनि, जाफुंसारनाय, नोंथांनाव गोबां गारिफोर दं आरो सुइमिं पुलजों लोगोसे मोनसे गिदिर न'बो दं। धोनि मानसिया बे बाथ्राखौ खोनानानै बै सेंग्राखौ सुइमिं पुलनि खाथियाव लानानै थांबाय आरो बिखौ सुइमिं पुलथिं नायहोनानै सोंबायदि, नोङो मोजाङै नाय आरो नायनानै नोङो सुइमिं पुलाव मा नुदों होननानै बेखौ नायहोबाय थाबाय। जेब्लानो बियो सुइमिं पुलाव गंनानै नायबाय थादोंमोन आरो बै धोनि मानसिया हरखाबैनो सेंग्रानि गोदोनायाव हमनानै बिनि खर'खौ सुइमिं पुलनि दैयाव सोनानै होबाय आरो बियो बिनि खर'खौ दै सिङाव दोनबाय थाबाय। जि समसिम बियो बाब्राबा, बै समसिम बियो बिनि खर'खौ दैनि सिङाव दोनबाय। जेब्लानो दैयाव बिनि खर'आ एसे गोबाव जाबाय, अब्लाना बियो हां लानो हायि जाबाय आरो हां लानो हायि जानायनि थाखाय बै सेंग्राया गोबां बाब्राबबाय आरो धोनि मानसिया बिनि उनाव बै सेंग्रानि खर'खौ दैनिफ्राय बोखोनानै होनायसै आरो धोनि मानसिया बिखौ बुंनायसै, जेब्ला नोंनि खर'आ दैयाव सहैदोंमोन आरो नोंनि गन्थंजों नोङो बारखौ एबा अक्सिजेनखौ लानो हायाखैमोन, बै अक्सिजेनखौ नोङो मोननो थाखाय जाबायदि बाब्राबदोंमोन, बेबायदि बाब्राबनायखौनो नोंनि जिउआव नों जुदि साक्सेसखौ मोननो थाखाय बाब्राबोब्ला, नाजायोब्ला, अब्लाना नोङो जिउआव साक्सेस जागोन। बेबायदि होननानै बै धोनि मानसिया बै सेंग्राखौ बुंबाय। अब्ला नायगिरि लोगोफोर, नोंनि साननाय हनायनि मेन्टेलिटिया जुदि बेबायदिब्ला, आं मोनथिया आंनि जिउआव आं साक्सेसफुल जागोन ना जाया। जुदि बेबायदि मेन्टेलिटिनि जुदि जायोब्ला जेबो गैखाला। आरो बिनि उल्थायै जुदि बेबायदि मेन्टेलिटिब्ला एबा बेबायदि सानग्राब्ला, जेखि जालाङा मानो, नो मेटार व्हाट, जेसेबांखि सम लाया मानो, जेसेबांखि गिदिर जेंना फैया मानो, आंनि जिउआव 100% नङा, 10,000 जौखोन्दो सियरदि आङो थारैनो साक्सेसखौ लाथारगोन। जेखियानो जालाङा मानो, आंखौ रावबो साक्सेस जानायनिफ्राय हमथानो हानाय नङा। जुदि बेबायदि मेन्टेलिटिया एबा साननाया नोंनियाव दङब्ला, नोङो दिनै नङाब्ला गाबोन थारैनो साक्सेसफुलखौ नोङो मोनगोन आरो नों जाथारगोन। सैथो बाथ्राखौ बुङोब्ला, गोबां फैसा आरो गोबां साक्सेस जानायखौ बुहुमनि गोबां मानसिफ्रानो नागिरो, नाथाय बेबायदि सानग्राफोरनिफ्रायबो 99% सुबुंफोरानो साक्सेस जाया। नाथायब्ला 1% सुबुङासो धोनि आरो साक्सेसफुल जानो हायो। मानो गोबां खम सुबुङासो साक्सेस जायो? बेनि जाहोना जाहैबाय, बे लामाया गोबां गोब्राब लामा आरो साक्सेसखौ मोनो एबा जोबनायसिम सहैयो एबा जाफुंसार जानो हायो जाय मानसिफोरा अक्सिजेन लानो थाखाय जेसेबांखि बाब्राबदों, बै सेंग्राया जेरै दैनि सिङाव अक्सिजेनखौ मोननो थाखाय, हां लानो थाखाय बाब्राबदोंमोन, थिग बेबायदिनो साक्सेसखौ जानो थाखाय बाब्राबग्रा मानसिफोराल'सो साक्सेसफुलखौ जानो हायो। बेनिखायनो बोसोन बिजाब 22:29 सिरिया बेबायदि बुंदों, जो व्यक्ति मन लगाकर मेहनत करता है वो राजा के सामने खड़ा होगा। साक्सेसफुल जानो हानायनि नैथि बाथ्रा, You have a growth mindset. नोंथांहा जौगानायनि सानस्रि दं। स्टेनफर्ड इउनिभारसिटिनि साइकोल'जि प्रफेसार केरल डेकआ बुङो दि बुहुमाव मोननै रोखोमनि मानसिफोर दं। गिबि रोखोमनि मानसिफोर, बिसोरनि साननाय हनायफोरा फिक्स माइन्डसेट जानानै थाखायो। आरो नैथि रोखोमनि मानसिफोर, जायफोरहा ग्रोथ माइन्डसेट थायो एबा जौगानायनि माइन्डसेट थायो।
आरो ग्रथ माइन्डसेट खालामनानै लानाय सुबुंफोरानो गोबां साक्सेसफुल जायो। दा बे मोननै रोखोमनि सुबुंनि गेजेराव मा फारागथिफोर दं बेखौ मोनथिनो थाखाय साइक'लजिस्टआ मोननै स्टुडेन्टस ग्रुपनो मोनसे खामानि होबाय आरो मावनांगौ खामानिखौ फरायसुलाफोरा मावखांजोबनायनि उनाव मोनसे हानजानि फरायसाफोरनो बुंनायसै नोंसोरो खामानिखौ मोजां मावबाय होननानै फोरोंगिरिया बुंबाय। मानोना नोंसोर गोबां टेलेन्टेड, नोंसोरो गड गिफ्टेड, नोंसोरो इन्टेलिजेन्टैनो जोनोम जाखादों बेबायदि होननानै फोरोंगिरिया बुंनायसै। अदेबानि एबा बिनि माने बिसोरनि जिथु केपाबिलिटिस दङ बे केपाबिलिटिसफोरा फिक्सखा, फैखानायखा। फोरोंगिरिया नैथि हानजाखौबो बुंनायसै नोंसोरबो खामानिखौ मोजां मावबाय मानोना नोंसोर गोब्राबैनो हार्ड वर्किं मावग्रा, नोंसोरनि लार्निं केपासिटिया मोजां, नोंसोरो खामानिखौ गोख्रैनो गावनि खालामनानै लानो हायो आरो नोंसोर गावनि लिमिटखौ दैखोलांनो एबा नारखोलांनो रोंगौ बेफोरबायदि होननानै फोरोंगिरिया बुंनायसै। आरो बेफोरखौ बुंखांनायनि उनाव फोरोंगिरिया आरोबाव बे मोननै हानजानो आरोबाव खामानि होबावनायसै जाय खामानिया गिबि खेब खामानिनिख्रुइ गोब्राबसिनमोन, नाथाय बे खामानिनि रिजाल्टआ गोबां सोमोनांथावमोन। जि ग्रुपखौ फोरोंगिरिया बुंदोंमोन दि नोंसोरनि रिजाल्टआ, नोंसोरनि मावनाया मोजां जानाया नोंसोरनि टेलेन्टनि थाखाय जादोंमोन एबा नोंसोरनि टेलेन्टनि थाखाय मोजां जादों होननानै बुंदोंमोन, बे हानजाया खामानिखौ एबाराव मोजां मावनो हायाखिसै। मानोना बिसोरनि जिथु टेलेन्ट दङ बे टेलेन्टआ बिसोरना फिक्सखासो, फिक्स टेलेन्ट। बिसोरनि जिथु रोंगौथि दङ बे रोंगौथिया बे एसेयानो, जेसेबां रोंगौथि दङ एसेबांनो बिनिख्रुइ बांसिन थाङा। दा बेयावखायनो फिक्स माइन्डसेट टेलेन्ट बियो। आरो फोरोंगिरिया जायखौ बुंदोंमोन दि जे नोंसोरनि जिथु माइन्डसेट बे माइन्डसेटआ ग्रथ माइन्डसेट, दा बैसोरो बे खामानिखौ बयनिख्रुइ मोजांनिख्रुइबो मोजांसिन मावबाय मानोना बिसोरनियाव जेबो लिमिटेसन गैया। बिसोरो गावनि माइन्डखौ ग्रथ खालामनो हायो, डेभेलप खालामनो हायो, जौगाहोनो हायो आरो बै जौगाहोनायनि गेजेरजों बिसोरनियाव लिमिटेसन गैया, बिसोर खामानिखौ मावख्रुबलांनो हाबाय। जेरावहाय बिसोरो गाव गावखौ मोन्दांथि मोननो हादोंमोन दि आरोबाव मावबाय थानायनिख्रुइ मावख्रुबसिनबावोब्ला गोबांसिन सोलोंसिनबावनोबो हागोन, गोबांसिन नलेजफोरखौ बुथुमनो हागोन, बेफोरनि फिननाय आरो फिथाइफोरा मोजांसिनबो फैगोन। आरो दिनै थारैनो बुहुमनि गोबां साक्सेसफुल सुबुंफोरनि जिउआव बे ग्रथ माइन्डसेटखौनो नुनो मोनो। जुदि नोंथाङाबो बेखौ मानियोब्ला जे नोंबो गासैखौबो मावनो हागोन होननानै आरो गासैखौबो सोलोंनो हागोन होननानै आरो बे साननाय खामानिखौनो जुदि मावोब्ला, एक्सनाव लाबोयोब्ला, बेफोरो नोंथांनि मोनसे साइन दि एबा नेरसोन दि नोंथाङा जे सानसे समाव एबा फिउचाराव साक्सेसफुल जाथारगोन। जाफुंसार जानो हानायनि थामथि बाथ्रा, योर पार्सनेल प्रब्लेम्स डन्ट एफेक्ट योर गोल। नोंथांनि गावारि जेंनाया नोंथांनि थांखियाव गोहोम खोख्लैया। लोगोफोर, जुदि नोंथाङा नोंथांनि खामानिजों जोबोद गोसो होगासिनो दं, अब्ला नोंथाङा दुखु, खुसि एबा जिउनि बबे थासारिजों मोगा मोगि जागासिनो दं बेफोरो नोंथांनि थाखाय जेबो ओंथि गैया। जुदि नोंथाङा माबा मोनसे खामानि मावनांगौब्ला नों बै खामानिखौ जेरैखि जाया मावफुंगोन। बिनिफ्राय मिथिनो मोनोदि नोंथाङा गोख्रों गोसोनि गोहोगोरा आरो रोखा नोजोर गोनां सुबुं। नोंसोर बयबो जाफुंसार सुबुंफोरनि गेजेराव बे सरासनस्रा बाथ्राखौ नोजोर होबाय जानांगौ। जिउ राहायारि महरै जाफुंसार सुबुंफोरा जेब्लाबो गावनि गावारि जिउखौ गावनि खामानिनिफ्राय आलादा लाखियो। बायजोआवल' नङा, सिंजों लोगोसे बिसोर गावनि गावारि जेंना, मोन्दांथिफोर आरो मोन्दांथिफोरखौ गावनि खामानियाव गोहोम खोख्लैनो होआ, जाय बिसोरनि खामानिनि गुनखौ हमथाना लाखिनायाव मदद खालामो आरो बिसोर बांलांबाय थायो। आरो बेयो नोंथांनि जिउखौ दैदेननायनि मोनसे जोबोद स्मार्ट राहा, जेराव नोंथाङा नोंथांनि गावारि जिउखौ गावनि जिउ राहायारि जिउनिफ्राय आलादा लाखियो आरो नोंथांनि हाबाखौ माब्लाबाबो सोमोन्दोफोर आरो सावस्रिनि बायदि गावारि बिथिंफोराव गोहोम खोख्लैनो होआ। जायफोरा बेबायदि थांना थायो बिसोर गावनि जिउनि मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसार आरो खुसि। नङाब्ला गावारि जिउ एबा प्रफेशनेल जिउआव रावबो थारैनो जाफुंसार जानो हाया। जाफुंसार सुबुं जानो हानायनि ब्रैथि बाथ्रा बेनो जाबाय यू डोंट कमप्लेन, रादार यू फाइन्ड सल्यूशन। नों अजद दाखालाम, बेनि अनगायै नोंथाङा सुस्रांनायनि राहाखौसो नागिर। अनजाग्रा नायगिरि लोगोफोर, सानसेखालि मोनसे मोगा मोगियाव इलन मास्कखौ सोंदोंमोन, जेब्ला नोंथाङा टेस्लाखौ जागायजेनदोंमोन अब्ला नोंथाङा माब्लाबा मोनदांदोंमोन नामा दि खम बेसेननि इलेक्ट्रिक कार बानायनाया मोनसे जाथावै खामानि? दासिम रावबो बेफोरखौ बानायाखै। अब्ला नों मानो एसेबां थि जाखो दि नों गासैबो जेंनाफोरखौ बारहोनो हागोन आरो गावनि थांखिखौ मोनफुंनो हागोन होननानै? बे मोगा मोगिनि सोंनायखौ इलना बेबायदि फिननाय होदोंमोन, आं बेफोर गासैबो जेंनाफोरनि सोमोन्दै मिथियोमोन, नाथाय आं सिगांनिफ्रायनो गासैबो सुस्रांनायखौ मिथिखाखाबायमोन। आं मोब्लिबारि गारि बानायनायनि आदबखौ फारि फारियै सिफायदोंमोन, फैबाय थानाय जेंनाफोरखौ सिनायथिदोंमोन, बेफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे सुस्रांदोंमोन आरो बेबादिनो दावगालांबाय थादोंमोन। लोगोफोर, बेयो मोनसे जोबोद गोहोगोरा इसारा।
मानोना नोंसोर जेसेबांखि बिबुंथि होआ मानो, जेसेबांखि जाहोन होआ मानो, आंहा जेबो हेफाजाब गैया, आंहा बेफोर मुवाफोर गैया, आं बेखौ माबोरै खालामगोन, आंनि सिगाङाव जेंना आरो हेंथाफोर दं, नोंथाङा गोबां अजदफोर होबाय थानो हागौ, नङाब्ला जेंना आरो हेंथाफोरखौ गनायना लानो हागौ आरो दावगालांनो थाखाय राहा दिहुननो हागौ। आरो जुदि नोंथाङा मुवाफोर आरो नोंथांनि थासारिनि सायाव अजद खालामा, नाथाय नोंथाङा सुस्रांनायनि सायावसो गोसो होयोब्ला, अब्ला नोंथाङा जाफुंसारनायनि लामायाव फैनाय मोनफ्रोमबो जेथोफोरखौ सुस्रांगोन आरो नोंथांनि थांखिसिम सहैगोन। बेनिखायनो फिलिपियारि 2:14 सिरिया ओरैहाय बुङो, नोंसोरो गावजों गाव नारज्लाया लाबा गासैखौबो माव। जाफुंसार सुबुं जानो हानायनि बाथि बाथ्रा, You avoid short-term pleasure. नोंथाङा गुसुं समनि गोजोननिफ्राय गोजानाव था। अनजाग्रा लोगो नायगिरि नोंथांमोन, दा मार्शमेल' टेस्ट मुंनि मोनसे जोबोद मुंदांखा आनजाद दं, जेराव गथ'फोरखौ मार्शमेल' गोनां मोनसे खथायाव जोबथेनानै दोननाय जादोंमोन आरो बिसोरखौ बुंनाय जादोंमोन, जुदि नोङो बे मार्शमेल'खौ दा जाया आरो इसे उनाव जायो, अब्ला नोङो मोनसेनि जायगायाव मोननै मार्शमेल' मोनगोन। नाथाय बाथ्राया जाहैबाय बिसोरो बेसे गोबाव नेनो नांगोन बेखौ खोन्थायाखै। माखासे गथ'फोरा गावखौ सामलायनो एबा दबथायनो हायाखैसै आरो दसे समनि उनाव मार्शमेल'खौ जाजोबदोंमोन एबा बिसोर जाबाय। नाथाय बे फरायसंनायनि उनाव नुनो मोननाय जादोंदि जाय गथ'फोरा गावखौ दबथायनो हायो, इयुननि बान्थानि फारसे दान्दिसे समनि थाखाय गोजोननायखौ हेंथा होयो एबा दोनथ'यो, आरो जेब्ला बे गथ'फोरनि जिउखौ 20 बोसोरसिम नोजोर होनाय जादों, अब्ला बै गासैबो गथ'फोरा जायहा मार्शमेल' जायाखैमोन, बिसोर गावबा गावनि जिउआव जोबोद जाफुंसार जादों। आरो जाफुंसार सुबुंफोरनि जाफुंसारनायनि जाहोना एखेयानो जाबाय, बिसोरनि गोसोनि गोहोआ जोबोर गोरा। बिसोर ससियेल मिडिया, पर्न'ग्राफि आरो गेमिं बायदि फिसा फिसौ समनि सुखु गोजोनजों गोसो बोनो होआ एबा गावखौ गथाया एबा बै दान्दिसेनि गोजोननायाव गावखौ लानानै थाङा, आरो गावनि जिउनि गुबै थांखिफोरखौ माब्लाबाबो बावगारनो हाया एबा बावगारलाङा। बिसोर दिनै बैफोरबायदि गोजोननायनिफ्राय गावखौ हमथानानै लाखियो जाहाथे बिसोरनि गाबोना साबसिन जानो हायो एबा गाबोन जेन साबसिन जायो। बेनिखायनो बोसोन बिजाब 6:32 सिरिया ओरैहाय बुङो, बोलोगोरा जानायनिख्रुइ सैनानै थानाया साबसिन, नोगोरखौ सासन खालामनायनिख्रुइ गावखौ हमथानानै थानाया गाहामसिन। जाफुंसार सुबुं जानो हानायनि 6थि बाथ्रा, You are okay with failure. फेलें जानायखौ नोङो गिया। नायगिरि लोगोफोर, गोबां मानसियानो सानोदि जाफुंसारनाय आरो फेलें जानाया गावजों गाव उल्था। जाय सुबुङा जाफुंसार जानो हाया, बिखौ फेलेंनि थाखोआव दोननाय जायो, आरो जाय बे सानस्रिजों थांना थायो, बियो जेब्लायबो फेलें जानानै थायो। गुबुन फारसेथिं जायफोरा थारैनो गावनि जिउआव माबा मोनसे गिदिर मोनफुंनो हायो, बिसोर माब्लाबाबो फेलें जानायखौ गिनाय नङा एबा गिया। बिसोरो फेलें जानायखौ एरायनो हाया एबा एराया, मानोना बिसोर जाफुंसारनाय आरो फेलें जानायखौ लोगोरि सानो। बिसोर बुजियोदि जिउआव जाफुंसार जानो हानाया मोनसे जाथाय नङा जेराव सोरबा सासेया सानसेयावनो जाफुंसार जायो, नाथाय जाफुंसार जानाया मोनसे फारिखान्थि आरो फेलें जानाया बे खान्थिनि मोनसे बाहागो। जेफ बेज'सआ बुङोदि, आंनि जाफुंसारनायनिख्रुइ आंनि फेलेंनि सोमोन्दै बांसिन रायज्लायनांगौ, मानोना एमेजननि जाफुंसारनायनि आन्दोआव गोबां बाथ्राफोर दं। जुदि बिसोरो फेलें जायामोनब्ला एमाजन बानायनो हानाय नङामोन। बिनिखायनो जुदि नोंथाङा फेलें जानायखौ गियाखै, नाथाय फेलेंखौ फेलेंल' साननायनि सोलाय नोंथाङा बेखौ मोनसे सोलोंनायनि खाबु महरै नायो आरो बेनिफ्राय सोलोंनानै सिगांथिं दावगालांनायाव फोथायो, अब्ला नोंथाङा मोजां लामायाव दं। बेनिखायनो इसोरनि गोथार बाइबेला बोसोन बिजाब 24:6 सिरियाव ओरैहाय बुङो, धोरोमिया मानसिया जेसेखि निदानाव गोग्लैया मानो बियो सिखांफिनो। जौगासार जानो हानायनि 7थि बाथ्रा, डु हार्ड वर्क. जोबोद खस्थ' एबा मावख्रु। लोगोफोर, बुहुमनि बयनिख्रुइबो धोनिसिन सुबुं जानायनि उनावबो इलन मास्कआ सानफ्रोमबो 16 घन्टानिबो बांसिन खामानि मावो। बियो गोरलैयैनो आजिरा लानो हायो, नाथाय बियो बेखौ खालामा मानोना बिनि थांखिया धोनि जानायल' नङा, बिनि थांखिया गावनि जिउनि थांखिखौ जाफुंहोनाय। बेखायनो दिनैसिमबो बियो आरबपति जानायनि सिगां जेरै खस्थ' खालामदोंमोन, बेबायदिनो दाबो खालामो। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जुदि नोंथाङा सासे गोख्रों खामानि मावग्रा सुबुं, अब्ला खस्थ' खालामनाया नोंथांनि थाखाय मोनसे हुदाल' नङा, नाथाय बियो थारैनो नोंथांनि आखुनि मोनसे बाहागो, नोंथाङा सोर बेनि मोनसे बाहागो।
बेनो नोंथांखौ गुबुनफोरनिफ्राय आलादा खालामो मानोना आथिखालाव गोबां मानसियानो गिदिर बाथ्रा रायज्लायोल' नाथाय थारैनो अलसिया आरो मुलाम्फा गैयै जानानै दं। माखासे सुबुंफोरा फोथायोदि जाफुंसारनाया खस्थ' खालामनायजोंल' नङा नाथाय खालि स्मार्ट खामानिजोंल' फैयो। नाथाय सैथोआ बेनोदि खस्थ' खालामाब्ला स्मार्ट खामानिया थारैनो मा बेखौ बुजिनो हाया। आरो जेब्ला खस्थ' खामानि मावनाय आरो स्मार्ट खामानि मावनाया ज' जायो अब्लासो जाफुंसारनाया फैयो। जुदि नोंथाङा जायखिजाया जाफुंसार सुबुंनि मोगा-मोगिखौ फरायो एबा नायो अब्ला नुनो मोनगोन दि बिसोर बेखौबो बुङो दि खस्थ' खालामाब्ला जाफुंसार जानो हाया होननानै। अनजाग्रा नायगिरिफोर, जि 7टा पइन्ट आं नोंथांमोननो बुंबाय बे जाहैबाय बुहुमनि जाफुंसार जानानै थानाय सुबुंफोरखौ नायनानै बुंनाय मोनसे बाथ्रा, लाबोनाय मोनसे पइन्टफोरमोन। दा नाथाय गुबै बाथ्राखौ आं नोंथांमोननो इसोरनि बोसोननिफ्राय बुंनो नागिरदों। बोसोन बिजाब 16 सिरि नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा नायगिरिफोर, बे इसोरनि बोसोना जोंनो दिनै स्पष्ट होदों। जि 7टा पइन्टखौ आङो बुंबाय बेखौथ' जों मावनो नांगौ नंगौ, नाथाय बिनि आवगायावनो जोङो नैबेखौसो मावनो नांगोन। जोङो गोसोआव सिमां रनसायो, जोङो जाफुंसार जानो हास्थायो। जोंनि जाफुंसार जानायनि जिथु केटेगरिफोर दङ, लामाफोर दङ, बे आलादा जानो हागौ। सोरबाया मोजां आबादारि जानो हास्थायनो हागौ, सोरबाया मोजां फालांगिरि जानो हास्थायनो हागौ, सोरबाया मोजां साख्रियाल जानो हागौ, सोरबाया बबेबा लामाफोरजों थांनो हागौ। आलादा मावनायनि केटेगरिफ्रा थानो हागौ, नाथाय जाफुंसार जानाया मोनसेयानो जागोन। जाफुंसार जानाय, देरहासार जानाय। बेखौ जाफुंहोनायनि सिगाङावनो जोङो फोरबोनिफ्राय जोङो आशीर्बाद लानो नांगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बेखौ गोसोआव लागोन। जिथु 7टा पइन्ट आं नोंथांमोननो खोन्थाबाय, 7टा पइन्टनि सिगाङावनो जोंनो इसोरनि आशीर्बादखौ नांग्रोगोन। इसोरनि आशीर्बादखौ लानानैसो जोङो गासै खामानिखौ मावफुंनो नांगोन। मानोना जेराव इसोरनि आशीर्बादा थानाय नङा बेयाव जाफुंसार थानाय नङा। बेखौ इसोरनि बोसोना जोंनो मोनथिहोखादों। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना जुदि बै 7टा पइन्टखौ लानानै खामानिखौ मावोब्ला थारैनो जाफुंसार जानायखौ मोनगोन। आरो बिनि सिगाङावनो इसोरनि बोसोन बुंनाय बायदि इसोरनिफ्राय आशीर्बादखौ लानो नांगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नो नागिरबाय। नाथाय बेखिनियावनो गोबाङा सोंलु खालामनोबो हागौ, आर'ज खालामनो नाङा नामा? बेफोरबायदि बाथ्राफोरा फैनो हागौ। बेफोर स्वाभाबिक बाथ्रा, बेफोर थाखानांगौ। बेयावहाय आं बेखौ बुंथ'वाखै, दिनैनि टपिकआव बेखौ लानानै फैयाखै, नाथाय बेफोर थाखानांगोनखा। दे अब्ला नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों नोंथाङा एसेब्लाबो मदद मोनदों, हेफाजाब मोनदों होननानै आं आसा खालामदों। बे भिडिअखौ लाबोनायनि गुबै जाहोना जाहैबाय आंनि कमेन्टआव सासे सुबुङा बे बिसयखौ नागिरदोंमोन जे साक्सेसफुल जानो थाखाय मा मावनो नांगौ, मा खालामनांगौ, एसे भिडिअ लानानै फै, गाइड खालाम होननानै बुंनायखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। थेंक इउ।